आंनि सना आंनि जिउ नोङो आंनि सना नोंनो आंनि जिउ नोंनि अनगाना आंहा बे जिउआव जेबो गैया नोङो मात्र आंनिल' नङाबा मोनसे खामानि मावनि र' बे खजानाखौ बेफोरबायदि दोनबाय थानाया एसेबां मोजां नङा आङो हाखौनो बिगाथामसो बायना दोननोसै नामा औ बिदिखौनो खालामनांसिगोन माने हाबो ओंखारदोंनो एसे खम दामावनो मोनगोन होनदोंमोन आं बायना दोननायानो मोजां जागोन आंनि नामाव बायगोन खिन्थु टिलुनि नामाव बाया गेरेन्टि गैया बिसोरजों हौवा जातिखौ आं फोथायनो हायाहाय बे खजानाखौ एसे फाननानै आङो हाखौनो बायनोसै एसे माने एसे बुरजायानो फाननांगोन सेरसेसो जों आइमोननिथिंजाय हा ओंखारदों र' एसे सगावनो हाया बिगासेयाव 3 लाख खरि फानगोननो आं बायना दोननायानो मोजां जागोनहाय बेफोरबायदि खजानाखौ दोनबाय थानो हाया अबावबा मालाबा सिखावफोर फैफ्लांबा आरो बिबारि बाजै मोना जुदि हदनो खावना लांबा गैलालै टिलु ओजों फैलाय बुं टिलुलै जोंफोर खजानाखौ बेफोरबायदि दोनबाय थानो हाया जोंफोर आधा फानहरनोसै दे फाननानै फैसा एसे दोननोसै बेंकफोराव ओमफ्राय हा बायनोसै टिलु हा बायना दोननो नागिरदों आङो बिगाथाम बिगाब्रैसो एसे खम दामावनो ओंखारदों हा बिघा 3 लाख ना 4 लाखआवनो होगोननो बायना दोननाया मोजां जागोन टिलु माने खजानाखौ बेफोरबायदि दोनबाय थानाया मोजां जानाय नङा गिनाय मोनो आङो एसेबां आधा मानि फाननाङा दे एसे फानगोन मा होनो आब'मोननोबो एसे हरगोन दे टिलु बे खजानाया जोंनिसो फाग्ला जाबाय नामा नोङो माथो रावनोबो होआ होननाय गरसेबो नों मानो आब'मोननो होनो जालायखो बिजुलि आब'मोननोबो होनांगोन मानो होनबा बिसोरबो लुबैयोना माने बिसोरसो मोनदोंना खजानाखौ होआ आङो बे खजानाया जोंनिसो बेफोरखौ आं मिन्थिया जेखिजाया बे खजानाखौ आधा फाननो लांदो टिलु जों हा बायना दोननांगौ हाफोरखौ खम दामावनो मोनदों लामा मोखां मोखाङावनो उनाव जोंफोर दाम गोसायाव बायनो हागोन नों नोंसा आब'मोनखौ मानो सानदों बिसोर धोनिखा न' लुनांगौ जोंफोरो बेनिसायबो गिदिरसिन बे न'आलाय मा आरो बे न'आ साननैसोनि उनाव बोराय जासिगोनानो जोंफोर गोदान न' लुनांगौ मोजां एकदम साइज डिजाइननि फरेनफोरनि बायदि न' लुनांगौ जोंफोर नों मा एसेबो माबाया माथा मारिया बेफोरबायदि बुंबा जाया बिजुलि औ आंबो हरा सानदोंमोन नाथाय बिसोरनिबो मोन्थाय दङना माने बिसोरसो मोनदोंमोन खजानाखौ बिसोरनि जेबो मोन्थाय गैला टिल्लु नों माथा गरम जामारबाय दे नोंखौ नों आसलमथे फुस्लाय जाबाय बिब'फोरजों ना नोंनोबो फाननो हरनो हानाय नंला नोङो खजानाखौ फाननो लांबा फैसाफोरखौ बिसोरनो रानै रानै होबोगोन आंनो लांगोन आं आधा लांखागोन नाङालै बिजुलि एसेबां आधा मानि फाननाङा फानगोन फाननानै हा बायना दोनगोन आं आरो हाखौबो आं आंनि नामावसो बानायगोन मिथिबाय नोंनि नामाव बानायबाथाय एकदम आं नोंखौ फोथायनो हाला नोंनि नामाव बायबाथाय अबावबा नोङो नोंसा आब'मोननोसो रानना होजोबगोन उनाव जोंफोरनिया मा जागोन जोंफोरनि गथ' गथाया मा जागोन बिसोरसो बांद्राय धोनि जागोन माथो जोंनिसाय धोनि जानो होआ आं बिसोरखौ जों धोनि जाना दिन्थिनांगोन बयनिसायबो टिल्लु नों मानो बुजिया बे खजानाखौ आं होआ रावनोबो होआ बे बिजुलिजों मा जाबावनो खालि खजानाल'सै खजानानि थाखाय बियो फाग्लियानो जासिगोन खोमा एसेबांबो लभिया सानाखैमोन आं बेखौ मैनास्रिजों लाइन मारिबाय दं खोमा पार्टि होबाया दासिमबो फैयाखै ओइ बिमा नोंसोरो ओंखाम जाबायना जायाखै नों साला नों सोरजों लाइन मारिहैनायमोन हा बुं बिफा बुं मानो सिरि सिरि नोङो मोसौ नायनो थांनायानो एसेबां 3 घन्टा 4 घन्टा हा एसेबांबो 3 घन्टा 4 घन्टा जायाखै दे जादोंबा 1.5 घन्टाफोर जादों बेनोथ' नोङो सोर हिनजावजों लाइन मारिनो थांनायमोन एसेबां गोबाव मोसौ नायनो थांनो एसेबां 1.5 घन्टा नाङा 1.5 घन्टाल' जायाखै नोंनिया 2.5 घन्टा 3 घन्टासो जादों बै बारदोंसो खोमा 3-4 घन्टासो जादों आं बै ओरैनो जिरायबाय दंमोन नोंना आरो ओंखामा मोनाखैमोन ना ओंखाम मोनाखै एसेबां गोबावसिम मोनालासिनो थायो हा मैनास्रिजों लाइन मारिहैबाय थादोंमोन नों बुङा मानो सैथो खोथाखौ बिबा मा जंखायला बायोलै आं मैनास्रिजोंलाय मानो लाइन मारिनो थांनो दे बेलाय आंनि बिहामजोसो जायो असे बिहामजोथ' नङाना बेयो नोंनि आंखौ मोनथियै रखम मोनदों नामा नों माथो मैनास्रिजों 1 घन्टा 2 घन्टा गाहाम रायज्लायबाय दङमोननो आं ओरैनो लामायाव नुनानै ओरैनो दसे माथो होनायानो ओंखाम जाबायना जायाखै अबाव थांनो नागिरदों होननानै मा सोरनि बाथ्रा लानानै सोरखौ सोख खालामबाय दङ नोङो
खालि सोग-सोगल' मोसौ नायनो थांबाबो मोसौ दोस्लायनो थांबाबो माबा खालि लाइन मारिनो थांनायसो नुयो नोङो बांद्राय जाबाय दे नोंना बिमा बांद्राय नङा नोंनिया बांद्राय नङा फापि हौवा नों आंखौ थगायगासिनो ना नों लाजिया बे बैसोआवबो नोङो गोसथोनो बिहामजो मोनलायसिगोन फिसालायानो नोंहा दाबो गियान गैया बेफोरखौल' सानबाय थायो नामा नोङो न'आव मा दं मा गैया बेफोरखौ जेबो थाल गैया खालि नोंना हिनजाव गोसथोनोल' धान्दा ना नोंखौ दहायनिफ्रायनो ओंखाम जानो नेगासिनो आङो ओंखामखौनो जायाखै नों साला दासो फैदोंना गियान गैयै हौवा नोंनि गोसोआ एसेबां गेसाव फिसालायानो सेंग्रा जालायलांबाय दाबो नोङो हिनजाव गोसथोनायनि धान्दायावनो दङ थोद नोंनिया खालिबा बेफोरबायदिल' साननाय आंलाय सोरखौ गोसथोनांगौ जाखो रायज्लायबानो माथो होबानो गोसथोनाय जायो नामा नोंना धान्दायानो बेलेगलै बेलेगखा आं मिथिखागौ दहायनिफ्रायनो ओंखाम जानो होननानै नेबाय दङमोन ज' जागोन होननानै नों साला दासो फैदों मानो बेफोरबायदि नोङो मानो दाबो सोलायनो रोंला बोरायलायलांबाय आरे आंलाय मा सोलायनांगौ आंलाय बिदिनोखा आरो बिदिनो थागोन आं आरो रावखौबो मोजांखौनो मोना खालि आं नुबा माथोल'सो होयो ओइ आफा नोंबो आइखौ मानो सोगाबाय थायो हा लायाबासै बोराय नुदोंना नोंसो आफाया लाजिनायबो गैया नों देलायलांबाय एसेबां गोबावहालागै मा खालामबाय थानायमोन नों आफा नोङो मोसौ नायनो थांदों थाब फैनांगौ ना आइया नोंखौ ओंखाम जानो होननानै नेबाय दं दहायनिफ्रायनो आइखौ मानो सोगाबाय थायो आइया नोंनि थाखाय बेसेबा गाबबाय थायो ओइ आबा नोंसाइना बांद्राय गावगायानो साननानै दुखु खालामना लायो बांसिन मानो एसेबां सन्देह खालामो आंखौ बे बोराय बैसोआव आं रावबो हिनजावखौ मोजां मोनाबो रायज्लायबायबो थाया आङो ओरैनो नुबा माथोल' होयो दसेखौथ' रायज्लायखानांगोन मायबाफोर सोंबाथाय रायज्लायबायथ' थायाना आरो बे बैसोआवलाय सोरखौ गोसथोनो थांनो दे आं नोंनि मथलबखौनो मोनथिजोबगौ आङो बेफोरबायदि नङा दे आफा नों आइखौ सोगाबाय थानाङा एबारनिफ्राय बेफोरबायदि खालामबावनांला खालि सोगाबनायल' नुयो आं आइखौ आंना फिसालाया आंनि थाखाय बेसेबा दुखु मोनदों मिथिगौ ना नाथाय नोङो मथलबिसो मैनास्रिजों नोङो रायज्लायबाय दङमोन नों लाजिया बिहामजोसो जाबावो बेबो बोराय मांग्रां गांसो गोरलै नागिरग्रा साला नोङो लाजिया ओइ आं बेजों ओरैनो रायज्लायदोंमोनल'सो ओरैनो माथोल'सो होदोंमोन अबाव थांनो बिहामजो होननानै बिबो ओमफ्राय महा थांनो होननानै आंखौ सोंबाय बिदियानो एसे गोबाव जाबाय आरो नों बेखौनो एसेबां सन्देह सानबाय होमबा आरो मैनास्रि बिहामजोआ बेफोरबायदि नङालै बिमा मैनास्रियाथ' नङा नोंथ' नंगौना बियो नोंखौ ओरैनो माथो होयो नाथाय नोंथ' नोंनि मथलबाथ' बेलेग ना मैनास्रिखौ गाज्रि होननो थायाखै आं नोंखौसो हेलौ आब' मा खालामदों दङ र' नै ओरैनो आङो ओरैनो दंबाय थायो आंना आइ बिखुनजोआ आंखौ खामानिखौनो मावनो होला माथो माने आंना गेजेर गेजेर खर' गिदिङोना आरो गोबायोबो बेनि थाखायनो गिनानै खामानिखौनो मावनो होला आयु नोंनासो मालाय आब' आंना बेफोरबायदि नंथारामोनहाय आंना बिखुनजोआबो बेफोरबायदि जानायमोनबा खाफाल नांगौलै मोस्रोम खाफाल नांगौ आंनि बायदि बिखुनजो मोननो ओमफ्राय खर' सर' गिदिंथ'वाखैबा दा ओहो दिनै गिदिंथ'वाखै र' ओमफ्राय आब' न' माला थांनो नागिरदों एबार खिन्थु थांबाथाय ज' थांगोन दे नायनि र' माला थांनाय जायो माबा आब' एबार थांबाथाय खजानाखौ रानना लाबोगोन माने रानखानोसै दे माखौथ' आरो बेफोरबायदि दोनबाय थानो राननानै थाल्ला थुल्ला खालामनायानो मोजां आंनिबा आं आरो बोसोरनैसोनि उनाव रानगोन सानदोंमोन माखौलाय आरो बोसोरनै मानि थाबावनांगौ नाङा आंनोबो फैसा नांगौ जादोंलै आब' स्कुटि गंसे नांगौ जादों आङो किसमिसखौ दोनैनो बेट्रि गारियावसो थांबाय थायो सानफ्रोमबो बेसेथ' बिदि थांबाय थानो दे र' खजानाखौसो जोङो रानना लाबोगोन होनदों र' दा बिजुलियासो बोरैबा खालामो ना मायोबा बे बिजुलिखौलाय मानो केयार खालामनांगौ दे बेलेग खजानाखौ जोंसो मोनदोंमोन जोंफोर सानैयासो जोंनि मोन्थाय गैला होमबा हाबा जाबानोथाय बिदि मोन्थाय गैया बेफोरबायदि नङाना माने खजानासो बियो जों मोननायसो मानोलाय बिसोरनोल' होजोबगोन दे जोंनोबो नांगौ आरोहाय फैसा थाखायालाय मा नांगौ मानि थोखाया दाथ' आरो गथ' गथाय देरनायजों फैसाफोरखौनो नांगौ जागासिनो आब' नोंनोबो नांगौ जागोन उनाव दा नोंबो प्रेगनेन्ट दा बेबिया जोनोम जाबाथाय देरबाथाय नोंनाबो खरसाया बारायबावगोन बिदिनो आरो फैसा बुस्थुआ हाजार नांगौ मानि थोखाया बेनिखायनो थाल्ला थुल्ला खालामनायानो मोजां जासिगोन माने रानना लाबोनोसै दे जागोन दे माला थांगोन ओमफ्राय माला माने साननैसोनि उनाव थांगोन र' माबा न' फिसा गंसे लुगासिनो जोंहा मिस्ट्रि लागायगासिनो मिस्ट्रि दं बे साननैसोआ थांनो हानाय नङा बिदिनो सप्तासेसोनि उनाव थांनाय जागोन खोमा दे आब' जायखिजाया बे सप्तायावनो थांगोन दे दे जागोन दे
दे जागोन नङा टिलुखौ फन हर नोङो आंबो हरगोन दे टिलुआ एसे सोलायबाय र' मानसिया बै साननैसोआ एसे बोरैबा जादोंमोन दा एसे मोजां जाबाय र' मानसिया बै साननैसोआ एसे खेस्रा रखम जादोंमोन ना औ बे हिन्जावानो माबा माबि बुंबाय थायो खोमाहाय जोंनि फारसे एरना होबाय थायो खोमा बेफोरबायदिसो सानलायलाङो आंहा माबा आं बिजुलिखौ बारा थिग मोनाखैलै आब' लैथोसेयानो मोजांमोनहाय औ बेनोथ' मोस्रोम लैथोसेयानो मोजांमोनथ' र' जेनेबा बिजुलियाबो बारा माबा नङा गाज्रि नङा थेवब्लाबो एसे माबा लभिया टाइपनि खोमा ना एसे बिदिनो मोनो आङो नङाबा दे होमबा आब' आङो ओंखाम संहैनि र' आंहाबो ओंखाम संनो टाइम जाबाय मालाय नोंसा संगासिनोबा औ आइया संगासिनो र' दे होमबा आब' उनाव रायज्लायगोन र' दे मोस्रोमा थिगखौनो बुंमारदों जों खजानाखौ राननानै थाल्ला थुल्ला खालामनायानो मोजां जामारसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे माने समनि ओरैबायदि माने आंखाल जागासिनो ना आरो एकदम नेटनि बिराद प्रब्लेम जागासिनो बे साननैसोआ आं माने दहायनिफ्राय नाजागासिनो भिडिअखौ बानायनो एकदम कार्टुनानो माने ओंखारा आरोना ओरैबायदि प्रब्लेम जादों ओमफ्राय दाखालि बावैथ' आङो भिडिअखौ आङो आपल'ड होदोंना ओमफ्राय 9 घन्टायावबो आपल'ड जायाखै आरोना ओमफ्राय मा बुंबावनो एकदम आं गुबुन जायगायाव थांनासो आपल'ड होबाय आरोना ओमफ्रायसो आपल'ड जाबाय माने जोंहानि खिनियाव इसेबो नेट मोना ओरैबायदि नेट स्ल' ना 9 घन्टा 10 घन्टायावसो जुदि आपल'ड जायोबा मा बुंबावनो आरो ओरैबायदि खस्थ'यै सोलिगासिनो ना माबा मोनसे भिडिअ नायनो नागिरबाबो भिडिअखौनो नायनो हाया गिदिंबाय थागोन ओरैनो समनि आंखाल जाखादों बिनि सायाव आरो भिडिअ बानायनो नागिरबा एकदम माने कार्टुनानो ओंखारनो नागिरा जुजिबाय थानांगौ नेटखौ अफ अन खालामबाय थानांगोन ओमफ्राय दसेल' फैयो ओमफ्राय दसेनो गैया जाना थायो आरोना नेटआनो बेनि थाखायनो आङो भिडिअखौ गोलावै बानायनो हायाखै लोगोफोर मा बुंबावनो लोगोफोर जेथिंबो प्रब्लेम दे होमबा लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे आरो सोरबा सोरबि आंखौ थगायो सानो लोगोफोर आंनि जायगायाव थानायबासो मोनथिगौमोन दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दा आङो जुदि खोन्दोसे भिडिअ बानायबावो ना बेयावनो बेसेबा टाइम लाबावगोन बेनिखायनो आं दिनै बानायथ'ला माने सोलाबाबो नालाय थाथ'लायदो दे लोगोफोर